जाला नै जोंना गुग्राग्रा नारखाना ग्लासखौ बुफायला जोबनो लुगैबाय गारिखौ खिन्थु जोङो ओरैबायदि गुग्राग्रा गारिखौ जोंनो हरदों लेथ्राथ्रानो बर' बाजार प्राइमारिनि गारिनो बेनो लावरा আমি কোকরাঝারত ওয়ার্ড টিকিংত আহার ই কন্ডিশন লাস্টত আমার এমএলএ হোক বা ইএম হোক বা আর আমার লোকেলর যেটো নেকি চেয়ারম্যান হোক এতে বুঝিব লাগিব কি লগৰ যেকিটা নেতা গিলা বুঝিব লাগিব फुंनि 3टायाव गाखोनानै बेलासिनि 3टायावसो ओंखारखाबायलै गारिनिफ्राय एकदम 12 घन्टा जाबाय गारियावनो फाग्लासे मिटिंआबो जोबजोबलांबाय ओमफ्राय गारियानो ट्राफिक जाजोबबाय दा थाबायलाबायबाय आरोना गाइस मा होनबावगोन दा So hello लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल तो गिबि गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर तो दिनैहाय फुङावनो माने भिडिअखौ सुरु खालामबाय आरोना मा होनो खोमसिथार थांगासिनो आं थाबायनानै मा होनो दिनै क'क्राझार थांनो नागिरदों तो अट टेकिं सेरेमनि दं आरोना लोगोफोर बेयावहाय थांनो नागिरदों लोगोफोर लामाखौ नुवा ओरैबायदि कारेन्टबो गैया जोंनियाव नै चार्जार लाजोब्बाय तो दिनैहाय बिराद इन्टारेस्टिं जानोबो हागौ बा एसे खस्थ'बो मोननो हागौ आरोना भिडिअआ तो नोंसोर नायलांबाय थादो भिडिअआव ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअआ माने जों दिनै जोंना मा होनो उदालगुरि डिस्ट्रिक्ट नालाय जोंना रौतानि बर' बाजार प्राइमारि स' बिनिफ्राय जों थांगोन आरोना बेखायनो बिराद फुङावनो ओंखारनांगौ जादों लोगोफोर गोबावबो लायो थ' खाथि मोनबाथ' टेनसन गैयामोन ओंखायनो दा हरावनो ओंखारबाय आरोना 3टा दायो टाइमा लोगोफोर थ' गोबावमोन लायो नोंसोर नायलांबाय थादो जोंनि जार्निखौ दिनै जार्निनि भिडिअ ओमफ्राय आरो क'क्राझारनि भिडिअ नुनो मोनगोन आरोना थ' नायलांबाय जों गारि नेगासिनो आरोना लोगोफोर नैबेयाव नै महिलाफोर दङ ओमफ्राय नै बिथिं नै आसोलफोर दङ आसोलफोरा नेगासिनो गारि नेगासिनो गारियानो दा फैया ओमफ्राय जोंना नै मेनेजमेन्ट टिमनि हेडआ कन्टेक्ट खालामलायगासिनो आरोना गैया ओमफ्राय जों नैबे दंफां सिङाव जिरायदों आरोना गारियानो बिराद फाल्थु दाबो फैया स' गाइसमोन बासआ मोनफैसिगोन आरोना बासआ बिराद लेट खालामबाय जोंखौ मा होनगोन दा 1 घन्टायानो मथा मथि लेट जाबाय आरोना गाइसमोन दासो बेल दामबोदों ओमफ्राय गाखोनोसै आरोना दसे थानानै नोंसोर नायलांबाय थादो 2000 years later फाइनालि मोनफैबाय आरोना गाइसमोन गाखोनोसै गाइसमोन नै बासआ मोनफैबाय फाइनालि बास नाम्बारखौ लाखानांगोनलै जोंना 4665 नै नाम्बारा महिलाफोरा गाखोथारबाय dong last dong nih bising kami ni arna bising kami ni boss be leader ladek semun khaida जोंना yes जिरायबाय guys मोन दा उन्दुलांसै yes good night दासो तामुलपुर मोनदों आरोना ओरैबायदि लेट जोंनि गारिया माने 4:30 खारदों आरोना जों दा नै हासुनो नागिरदों आरो गार एकदम थुम जाजोब्बाय guys मोन लेट मोनैसिगोन जोङो हासुनायखौ इनि नाहर मर्निं ब्रेकफास्ट लोगोफोर नै बासावनो खारनायावनो जानांसिगोन आरोना उपाय गैला माने टाइमा सर्ट जाबाय नालाय जोंना ओमफ्राय खुलिनि मा दङ नै बेल' गाइसमोन सेसलै बेजोंनो जानांसिगोन सानसे नायसो गाखोना बाबाय लोगोफोर एकदम दा 7टा जादों आरो 2-3 घन्टा गाखोबावनांगोन लोगोफोर बोथोरा एसे मोजां एसे गरम जानायबा जाखावलायनोसैमोन नै गारिया खारगासिनो
ओरैबायदि अखा ओमफ्राय आरो ट्रेफिक जाबाय आरो ना लोगोफोर मा बुंबावनो दा नै आं खिथाहरनि ओमफ्राय दाबो मोनहैयाखै जोङो नै गारिफोरखौ उइ आम्मा होननायसो मबाइला थान्दा जाथो एसे गरमथार जाबाय बिराद अखा हाबाय लोगोफोर अखा माला मोनहैबावगोन माला मोनहैबावगोन नै जोंना ट्राफिक जानानै नांथानासो थाबाय ओमफ्राय गारि खारनायखौनो भिडिअ लालाबायबाय आरो ना 3000 फैसा गारनो थाखाय गारनो बाबा फैना लाबाय बासाव फैना लाबाय सेस बरबाद नै लाइना दादो इखाले আছে गारि इमान बिगल गारि ओंखाराखै जायो नामा मानसिनि दोंसै बेकफोरबो नारा ना होगोन आसिगेल आगत जाबो नरे पिसबो नरे उरि जाबा লাগিব जोंनिया ओरैबायदि दयनो मुनि ड्राइभारखौ बिथिंबो थांनो हायाखै न'खौ फुंनि 3टायाव गाखोनानै बेलासिनि 3टायावसो ओंखारखाबायलै गारिनिफ्राय एकदम 12 घन्टा जाबाय गारियावनो फाग्लासे मिटिंआबो जोबजोबलांबाय ओमफ्राय गारिया नै ट्रेफिक जाजोब्बाय दा थाबायलाबायबाय आरो ना गाइस मा होनबावगोन दा मिटिंबो नुवासै जेबो नुवासै दा ओरैनो गोदाव सोराव थाबायगासिनो गारियाबो दिहुननो हाला नालाय नै लायरि दंजोबो मा जाखो सिगाङाव नायथारनोसै लामायाबो सिब्लक नालाय फिसा गारियानो सेस लाजोब्बाय ayo selesai itu sama mata deh kalian tunda lah nih jam udah beres dulu habis masuk kabar kasih kan tunda terus mandi nih kalau gitu kan highway sini highway kaca be highway yang sih kan itu kanal highway harus sini bukan aja sampai kami itu juga tadi meeting mau apa cuma pakai bilang meeting mau apa cuma pakai ini nama lari soal kan kita ओरैबायदि अखा हाबाय नैसो नै माइयानो गायजाफिनसिगोन सेस बावबायसो नै अखा फ्रि हानायजों बाला हासुदेरहरबाय थानानै लोगोफोर एकदम मैयानिफ्रायनो जेबो जायाखै नालाय फुंनिफ्रायनो परथा गांसे जानानै फैफिनबाय आरो ना गारियाव दा उल्था थांफिनलायगासिनो आरो गारियाबो ट्रेफिकनि थाखायनो मोनफैयाखै होमबाबो गारियाव जना थाहैनोसै जालालै थाबायनानै नै इथिं ओरैबायदि गारि दंबावो आरो फाग्लासै दिनै मिथिंबो नुवासै ओरैनो जाम खालामनो फैनाय जाबाय आरो दिनै ब्लग बानायासै जा बाच्चा लइगा लाइन दंजोबथारो लोगोफोर मा होनो मैयानि दिनावहाय
क'क्राझारावहाय अट टेकिं जितु सेरिमनि बेवहाय थांदोंमोन नालाय थ' थांनायाव ओरैबायदि खस्थ' मोनबाय लोगोफोर बुंनांला आरोना दा बावैसो सिखारदों आङो दायो मैयानि काहानिखौनो खिथानो होननानै आङो बे भिडिअखौ लाफिनदों आरोना ससे मैया बुंजोबनो हायि बायदि मोनबाय आं बेखायनो बुंना होनसै होननानै थ' जोङो थांनाया जोंना टाइमा माबामोन आरोना 2टा आरायटानि गेजेराव बासआ मोनफैनायमोन आरोना जोंनि उदालगुरि रौता ब्लकनि जोंना माबामोन नालाय बरबाजार प्राइमारि थ' बिनि बासआ जोंना मोनफैदों 3:30 मोनफैखादों आरोना 3:30 ओमफ्राय जोंना गारिया खारदों 4:30 ओमफ्राय गारियाबो ओरैबायदि माने स्पिडावनो थांनो हाया ओमफ्राय थाङैनो जों ओरैबायदि लेट जाहैखाबाय आरोना क'क्राझाराव मथा मथि जोंनि रौतानिफ्राय 11:00सोआव मोनहैदों आरोना ओमफ्राय 11:00सोआव मोनहैनानै बे टाइमावथ' मा जाखो अखाबो हाबाय अखा हानायजों जाबजों ओरैबायदि ट्रेफिक दा जों मिटिंखौनो नुहैयासै आरोना लोगोफोर मिटिंआव ओंखारनो सुबिदाखौ मोनासै ओमफ्राय गारिखौनो सोना लानानै इथिंबो ओंखारनो हाला इथिंबो ओंखारनो हाला बिदिनो ओमफ्राय थांनानै जोङो बासावनो थानानै गिदिंनानै फैफिननांगौ जादों आरोना लोगोफोर मिटिंबो नुहैयासै ओमफ्राय फैबाय थानायाव बिदिनो फैनायाथ' जों क'क्राझारनिफ्राय ओंखारबोनाया बिदिनो 6टासो जाबावदों आरोना 6टा जानानै बिदिनो ओमफ्राय उनाव फैबाय थानायाव बरमा मोनहां मोनसे पातासार खुसि होननाय जायगा दं आरोना बेवहाय गारिया गाज्रि जाना होबाय आरोना थ' गाज्रि जानानै ओरैबायदि खस्थ' मोनबाय दा बास गोदान बुक खालामबाबो मोनला आरोना ओरैबायदि कन्डिसन जाबाय ओरैबायदि गोदाव सोराव हरावनो थाबाय बिनि उनाव थायैनो 2:00-3:00सो जागुलायफिनबाय आरोना बिदि टाइमाव ओमफ्राय जेने तेने मोनसे ट्राक जगार जाबाय आरोना बेबो जोङो ट्राकआवथ' एफा गोजान थांनो हायाना रङियासिम थांनो होननानै ट्राक गंसे बुक खालामनानै लानांगौ जाबाय आरोना लानानै ओमफ्राय उनाव रङियासिम जेन तेन फैदों आरोना लोगोफोर जोङो रङियासिम फैनानै ओमफ्राय गंसे बास बिसोरो बुक खालामना होफिनबाय आरोना ब्लकनिफ्राय ओमफ्राय बे बासाव जोङो फुंनि 6टासोआव गाखोनानै मोनफैफिनदों आरोना थ' नोंसोर भिडिअखौ नायलांदो लोगोफोर थ' भिडिअआवबो होनाय दं आरोना गारियानो गाज्रि जाबाय सेस उख्रुबलांजोबनो गोसो जाबाय जों हरनि 12टा बारलायलांबाय ओमफ्राय दाबो जोङो बे माबायाव दं आरोना पातासार खुसि होननाय जायगायाव मा जाबावगोन नै ओंखारजोब्बाय जोङो गारि नेनोसै जेराव सेराव गारि नेलाबायगासिनो आरो जोङो हरनि 1टा जालांबाय लोगोफोर नै ओमफ्राय दा बास नेगासिनो नै मा होनबावगोन दा नै बासआ ट्राकखौनो लाखिलाबायो दा ट्राकबो डाम्पार ट्राकसो नै जाला नै जोंना गुग्राग्रा नारखोना ग्लासखौ बुफायला जोबनो लुगैबाय गारिखौ खिन्थु जोङो ओरैबायदि गुग्राग्रा गारिखौ जोंनो हरदों लेथ्रानो बर' बाजार प्राइमारिनि गारिनो बेनो लावदा बुख्रुबला जोबनो लुगैबाय खिन्थु 2,000 years later. Simen bosta, simen semua. Telauri juga ntar le. Segar keskin arna jadi lepas. Nih, iman masih tu. Nih, terakhir gak kencil lepas. Pai gelarong ya simhang simhang. Grup,
ভালকে খুঁড়ি লো ভালকে খুঁড়ি লো আসুন গো Maju mendeng. Rago kok kena maju. Rosi menang-menang video last shot দেখাব লাগিব এইটো ইএম হক বা এমএলএ হক বা আমাৰ পৰবতৰ বিজেপি কেনেকুৱা কষ্টৰ ভিউ আহিব লগা হৈছে ভিডিও কৰি আছে Bung deh. আমি কোকৰাঝাৰত ভোট টিকিঙত আহাৰ ই কণ্ডিশ্যন লাষ্টত আমাৰ এমএলএ হক বা ইএম হক বা আৰু আমাৰ লোকেলৰ যিটো নেকি চেয়াৰমেন হক এতে বুজিব লাগিব কি লগৰ যেকেইটা নেতাগিলা বুজিব লাগিব जोंनो माने बास खोनो गुग्राग्रा हरबाय आरोना ओमफ्राय दा लामा ससेयावनो बासआ गारि जाना होबाय ओमफ्राय दा गारिबो गैला हर गेजेर जाबाय नालाय दा जोङो गारि मोनैनि उपाय गैयै सिमेन्ट ट्राकआवसो गाखोना फैबाय आरोना सिमेन्ट लांग्रा ट्राकआव उपाय गैया नै जोंनिथिंथ' मा गोजा लोगोफोर जेन तेन रङियासिम ट्राकआव गाखोना फैबाय सिमेन्ट लाबोग्रा ट्राकआव ओमफ्राय दायो बहुत गोजान ना बास गंसे गोदानाव बिनानै हरबाय आरोना ओमफ्राय दायो न'सिमनि थाखाय साढ़े तीन थांगौमानि सोरांगासिनो भिडिअआ बेखिनियानो आरोना दिनैनि लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन